दाखालि बावै मा नोंथांमोना ललिपप जानो थाखाय सामब्राम बिगुरनि थाखाय आन्दोलन खालामदोंमोन नामा? बेफोरबायदि परिस्थितिखौ एसे मोजाङै साननानै नायोब्ला डाइरेक्ट नुनो मोनखायो जे राजनितिकनि माबा मोनसे ड्रामा होननानै। कार्बि चाइना डे गो बेक जोनोमनिफ्राय खोनाफेराखैमोन नुफेराखैमोन। थारैनो कार्बि आंलंआव जानाय जिथु सिटुएसनफोरखौ नायहरोब्ला ओरैबायदि सानखाङो आं, सानसे जोंबो फैबाय थानाय समफोराव बर' बांलादेश गो बेक स्ल'गान होयै होयै होखारजायाथ', जोंनि बिटिसिआवबो अर जोङाथ', गोबां साननो गोनां जानानै फैदों मानगोनां रायजोफोर। गुबुननि जायगानि मानसिया जोंनि अखमाव थाफैनानै अखमनि संख्रि सोलानानै अखमनि थागिबि सुबुंफोरखौनो कार्बि चाइना डे गो बेक स्ल'गान होनो थाखाय एसेबां गिदिर साहसखौ बबेनिफ्राय मोनदों बिथांमोना? कार्बि आंलंनि अर जोंनाय जाथाय, कार्बि आंलंनि परिस्थितिखौ नुनानै आंनिफ्राय गिदिर मोनसे सोंलु सिखारदों जे हसाके कार्बि आंलंआ ट्राइबेलाव गोलैमारोना? जोंनि अखमाव कार्बि आंलं होननाय मोनसे जिल्ला दं मारोना? दिनैहाय गावनि हायावनो गोजोनै थानो हायाब्ला, गावनि जायगायावनो रैखाथि गैयाब्ला मानोथो 6 सिड्युल जादों? मानोथो काउन्सिल दादों? हसाके कार्बिफोरा अखमनि थागिबि ट्राइबेल सुबुं नंगौना नङा? दिनैहाय सिसिट'आ बोरो मानो सिरि? ट्राइबेल इउनिटिया बोरो मानो सिरि? अखम सोरखारा माखौ सिरियै नायनानै दंबाय दं? गावखौनो ट्राइबेल होननानै बिखा बुयै बुयै खोथा बुंग्रा संगठनफोरा बोरो दिनैहाय अलखद समाव मानो सिरि? बबेहाय एरसोना दंजोबो? अलखद समाव मानो हेफाजाब होनो ओंखारबोआखै? बेनो नामा अखमनि परिस्थिति? बेनो नामा ट्राइबेल इउनिटि? दाखालि बावै मा नोंथांमोना ललिपप जानो थाखाय सामब्राम बिगुरनि थाखाय आन्दोलन खालामदोंमोन नामा? बेफोरबायदि परिस्थितिखौ एसे मोजाङै साननानै नायोब्ला डाइरेक्ट नुनो मोनखायो जे राजनितिकनि माबा मोनसे ड्रामा होननानै। दिनैहाय ललिपपखौ मोनजाखांबाय नालाय, पकेटआ बुंबाय नालाय, अलखद समाव बबेबा गरं सिङाव सिरियै उन्दुनानै दङ। कार्बि आंलंआव गुबुन जायगानिफ्राय फैनानै थाफैनाय हिन्दीबासिफोरा कार्बि गो बेक स्ल'गान होगासिनो, बेफोरखौ सिरियै नायनानै दं। अखम पुलिसफोरखौ अन्थाइ इथा खुबैनानै आघात खालामगासिनो दं, बेफोरखौ अखम सोरखारा सिरियै नायनानै दंबाय दं। सिसिट'आ नुवाखै नामा? ट्राइबेल इउनिटिया नुवाखै नामा? अखमनि दल संगठनफोरा गावखौनो अखमिया होननानै बिखा बुयै बुयै खोथा बुंग्राफ्रा बेफोरखौ नुवाखै नामा? दिनैहाय मानो सिरि? बबेहाय एरसोजुनानै दं? दिनैहाय आल्फानिफ्राय बे स्ल'गानखौ लानानै गोख्रों मोनसे थांखि लानाय जाबाय जे कार्बिफोरखौ जेब्लायबो आल्फाया हेफाजाब होगोन आरो अखमनि थागिबि सुबुंफोरखौ खौसे जानांगौनि खोथा बुंनायखौ नुनो मोनदों। Come on!